नायदिहालाय दिनै जों उत्तर दैसिमा एडिसि भिलेजनि गायसा दिनै सिनि टिप्रा मुथानि आदं जे YTN नि सदस्य दिनै हथारखाय हर दिनै बिनि लांमा चय थाहा बिनि बागै दिनै उत्तर दैसिमा एडिसि भिलेजनि जे तांफांराव बुनो खुमरनि फायजाक जोंनावनो ब्रायखाय खुमरगै दिनै पायथाक नायरोंनायनो नायरोंबानो नायलायै दाउसिनि बुनो बिनि आत्मा बिनि खला जुदि गोजान गोजान तंनाय दिनै जों दिनै जत' नायदि हलाय दिनै उत्तर दैसिमा एडिसि भिलेजनि YTN नि आदं गायसा दिनै लामा चय थांमानि जराव दिनै फायसवायजाक ब्लकनि सदस्य साब्रम डिभिजन ब्लक कमिटिनि सदस्य दिनै बकनो दिनै खम याफारै दिनै हरिदन त्रिपुरा दिनै लांमा चय थांमानिनो दिनै बक खम बगलायनो ताबक बिनि फला कथार गोसान गोसान तंनानि बागै जायत खम रलायनाय टिप्रा मुथानि आदं ब्लकनि सदस्यरक दिनै हरिदन त्रिपुरा लांमा चय थांमानि जरानो दिनै खुमरनाय क्या खुमरलायनाय बक बिनि नगनि बर' काका काकि अंलाय दिनै खुम समयसा अंलाय तहा बिनि जोंनायदि जरानो खुमराय दङ क्या सिनि सदस्यरक जत बिनि फाग्रक बिनि आदं जत वारियर्स टिप्रा मुथानि वारियर्स रक दिनै खालायै खम रलायै दाबक सुगजरा असक बना दिनै बिनि फला काथार जरानो सुगजरा खाय बिनि नक करि कान्दार सुगजरा जों सुगजरा तामा खाय मानायनाय बुंना आरो किसा सुवासु रै खिदांनाय दिनै आवरक बक टिप्रा मुथानि ब्लक कमिटिनि सदस्य ताई पन्चायतनि आदंर जत फायै हरिदन त्रिपुरानि लांमा समानि जरानो दिनै बक किसासा याफागै कैताइन थाहा दिनै सुगजरा नायदि जों बजरा बिनि लांमा समानि दिनै दुखु दशा आरो कुसुक खाय मुते जिया वारियरनो जों कामा जांगनि बागै फायजाक जत नायदि बने नावनि बरक दिनै कैसा दिनै सिख्ला